खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 जुन 2022 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो बांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। न'खराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोद मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। समाजाव मान बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङै हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा मावलांनाय खामानिफ्रा दिनै माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननायबो फैगोन न'खराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि देहायारि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन न'खराव
बिसिबसानि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै गोजोन्थों।